बे समाव बीटीसी काउन्सिला आरो माखासेल' दान दंसै थामहिनबा फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। नाथाय बेनि सिगां बिटिआर ओनसोलाव माथाम थाम्फैनि राजखान्थिया गोबां मानि गोसारनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बे माथाम थाम्फैखौ सिनायना दिहुनदोंमोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बे रनजित बसुमतारी बिथाङा माथाम थाम्फैखौ बिपिएफ दोलोनिफ्राय दिहुनदोंमोन आरो बे माथाम थाम्फैयानो जाहैबाय आरो जेराव नोंथांमोना जोंनि आंनि बे उनाव थानाय जा डिसप्ले बे डिसप्लेयाव साथाम थोंगोरै गसंनाय बिथां साथामखौनो थाम्फैजों रुजुदों आरो बे माथाम थाम्फैखौ बिपिएफ दोलोनिफ्राय दिहुनदोंमन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बे बाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ गोबां मानि बाथ्रानि गेजेरजों गाग्लोबनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायदों बे माथाम थाम्फैखौ आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि मुस्रि सिङाव सोना लानो हायोब्ला सोना लाथों। थारैनो बे बिपिएफनि माथाम थाम्फैनि थाखायनो साथाम दैदेनगिरिया बिपिएफ दोलो नागारनो नांगौ जाबाय नामा एबा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैबाय नामा बे मोनसे सोंथि फैदों जेराव गावखौनो माथाम थाम्फैजों रुजुदों आरो बे माथाम थाम्फैया थारैनो गावसोरखौ थाम्फै होनानै गनायना लादों नामा। हाग्रामा महिलारि बिथांनि माथाम थाम्फै होनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथांनि माथाम थाम्फैया बिरथिंबाय थायो बा अरथिंबाय थायो जेराव बे बाराव बिपिएफनि माथाम थाम्फै कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म लोगोसे बिक्रम दैमारी बे बिक्रम दैमारी बिथांमोना बे माथाम थाम्फैया माखासे दैदेनगिरिफोरखौ अरनानै मिरिला खालामनो थाखाय साखाफारा जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिपिएफनि माथाम थाम्फैया माखासे सुबुंफोरखौ अरनानै मिरिला खालामनो थाखाय एबा मेलेरिया बेराम खालामनो थाखाय साखाफारा जादों। थामहिनबा आथिखालनि जा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जुदि गोहो दङब्ला बे माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोनानै लानाबोदो। थारैनो बेयो मोनसे सोंथि सिखारदों दे बे माथाम थाम्फैनि थाखायनो बिपिएफनि जा साथाम मैखोम दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों। थारैनो बिथां माथाम थाम्फैनि थाखायनो एबा माथाम थाम्फैनि अरनायखौ गिनानै बिपिएफ दोलो नागारबाय नामा। दानिया फैदो बिदिब्ला बे माथाम थाम्फैखौ लानानै गावसोर जे माथाम थाम्फैनि बाथ्रा बुंदों एबा गावसोरखौ बे माथाम थाम्फैनि सासे गुबै जाय लिडार थाम्फै जाय गोख्रों मासे गोख्रों थाम्फै बे बिक्रम दैमारिनि बेबायदि थाम्फैनि बाथ्रा जा आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि सायाव बे थाम्फैनि बाथ्राखौ लानानै माबायदि रिप्लाइ होफिनदो बेखौ जों आबुङै बिथांनिफ्राय मिथिना लानो। नोंथांमोना बे मेसेजखौ डाइरेक्ट जोंहा मानगोन रनजित बसुमतारी सार बिथाङा थाम्फैखौ गियाब्ला बे माथाम थाम्फै मुस्रि सिङाव सोना लालाय नङा होमबा माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना लालायदि उन्दुनो हागोन हाया नङा होमबा माथामल' थाम्फै कास्टम प्रहलाद बिक्रम बे माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना ला सानसे उन्दुनो हानाय नङा बियो हरसे उन्दुनो हानाय नङा सोना लालाय रनजित सारा बे थाम्फै माथाम उन्दुनो हागोन हाया